खुलुमबाय नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै जों G4 भाइरासनि बागै माखासे खोथा सावरायगोन। बे G4 भाइरासआ बोरै जानाय बबेयाव जानाय बिनि सोमोन्दै दिनै बे भिडिअआव सावरायगोन। लोगोफोर G4 भाइरासखौ जोङो इनफ्लुएन्जा होननानैबो मिथिनाय जायो। जेरै कर'ना भाइरासखौ COVID-19 होनना मिथिनाय जायो, थिग बेबायदिनो G4 भाइरासखौ इनफ्लुएन्जा होननानै मिथिनाय जायो। आरो बे भाइरासखौ 2020 मायथाइयाव रिसार्च खालामनानै मोनदों। 2009 मायथाइयाव स्वाइन फ्लु भाइरासजों गोबां मानसिफोरनि जिउ खहा जाखांबाय। थिग बेनि उनाव 2020 मायथाइयाव आरोबाव गोदानै अमानिफ्राय जोनोम जानाय मोनसे भाइरास, जाय भाइरासनि मुङा जाहैबाय G4 भाइरास। बे भाइरासआ फैगासिनो दङ आरो बे भाइरासनि थाखाय दासिमबो जेबो मुलि मोननाय जायाखै। जेरै कर'ना भाइरासनि थाखाय दासिमबो जेबो मुलि गैया, थिग बेबायदिनो इनफ्लुएन्जा भाइरासनि थाखायबो जेबो मुलि मोननाय नङा। बेखौ चाइनानि साइन्टिस्टफोरा रोखायै फोरमायनानै होखाबाय। बे भाइरासआ कर'ना भाइरासनिफ्रायबो बांसिन गिख्रांथाव महर लानो हागौ होननानै। दा बेनिखायनो थाबैनो माखासे साइन्टिस्टफोरखौ आरो रिसार्च खालामग्राफोरखौ नायबिजिरनो थाखाय खावलायदों। दा नायबिजिरनाय आरो माखासे सावरायलायनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ बे G4 भाइरासनि थाखाय। लोगोफोर, बे चाइनायाव मा जागासिनो दं? चाइनायाव गोदान गोदान भाइरास, 2009 मायथाइयाव स्वाइन फ्लु भाइरास, 2019 मायथाइयाव कर'ना भाइरास, थिग बेबायदिनो 2020 मायथाइयाव G4 भाइरास। आरो बे G4 भाइरासआ कर'ना भाइरास आरो स्वाइन फ्लुनिसायबो बांसिन डेन्जार भाइरास। दानिया फैदो, बे बेमारा जायोब्लाथाय मानसिया माबायदि जायो? बे बेमारा जायोब्लाथाय हां थोनो मोनगोन, बान्दारफोरा सागोन, बिखाफोरा सागोन, खर'फोर सागोन, लोमजागोन, गुजुगोन, गगा मोनगोन, बेबायदि जायो आरोना। बे G4 भाइरासआ जुदि मानसिनाव सन्देरनांगौब्ला बेबायदि जागोन। कर'ना भाइरासजोंनो समान, कर'ना भाइरास बायदिखौनो हमजायो। नाथाय चाइनाया बेखौ बुंदों दासिमबो मानसिनियाव सन्देरथ'वाखै होननानै। नाथाय चाइनानि बाथ्राखौ जोङो बिसास खालामनो हाया। चाइनायाव बे भाइरासजों थैगासिनोबो दं जानो हागौ, नाथाय जों बेखौ रावबो मिथिया। मानोना बिसोरो गावसोरनि डाटाखौ रावनोबो लिक खालामा, मिथिबायना? जेरै कर'ना भाइरासनि समाव, जेब्ला कर'ना भाइरासआ डिसेम्बर दाननिफ्रायनो जादोंमोन, बे समाव बिसोरो रावनोबो इनफरमेसन होआखै, गावसोरनि हादोरावनो दोनबाय थादों। बिनि उनाव जेब्ला फेब्रुवारियाव फैयो, फेब्रुवारियावसो बिसोरो गासैनोबो फोरमायनानै होयो। आरो बे समाव टाइमा बारग'बायमोन, मिथिबायना लोगोफोर? बे चाइना हादोरा ओरैबायदि सालु, गावसोरनियाव माबा मोनसे जादोंब्लाबो बेखौ रावजोंबो शेयार खालामा, रावनोबो डाटा लिक खालामा, मिथिबायना? नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ बे भाइरासआ अमानिफ्राय सोमजिनाय। बे अमाया जानला मोनला अमा नङा, बिसोरनि बायदि अमा, जोंनि बे भारत हादरनि अमाजों बिसोरनि अमाजों बहुद डिफारेन्स दं। आरो बे जोंनि लकेल अमाजों आरो भारत हादरनि माखासे नेसनेल अमाजों गोबां फाराग दं। जोंनि लकेल अमा बायदि जानो हाया। बेखौ 2018 मायथाइनिफ्रायनो रिसार्च खालामबाय दंमोन आरो रिसार्च खालामनायाव माखासे खोथा, सोमोनांथाव खोथा बेरखांफैदों। बे खोथाफोरखौ नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ। बे खोथाया जाहैबाय कर'ना भाइरासनिफ्रायबो बांसिन डेन्जार भाइरास बेयो। लोगोफोर, बेबायदिनो आरोबाव गोबां बाथ्रा दंबावो, बेफोर बाथ्राया दासिमबो ओंखारथ'वाखै। बेफोर बाथ्राखौ माने निउसाव होथ'वाखै। जेब्ला निउसाव होगोन अब्ला आं नोंथांमोननो फोरमायगोन। बेनि बागै दासिमबो रोखायै इनफरमेसन, फुल इनफरमेसन होनाय जायाखै। जिखिनि इनफरमेसन होदों बेखिनिखौ आं नोंथांमोननो फोरमायगासिनो दङ। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेलनि आइकनखौबो सेरनानै गालां। अब्लासो आंनि गोदान गोदान भिडिअफ्रा नोंथांमोननिसिम थाबैनो नटिफिकेसनाव सहैगोन। बाय बाय।